खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 4 फेब्रुवारि 2021 बिस्थिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिं लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोबां धोन मोननायनि खाबु जागोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बहाबा थांनांगौब्ला जोबोर मोजां। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा गोजाम लोगोजों जानबुङाव रायज्लायनानै खाबु मोनगोन आरो गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गुबुननि थाखाय गोबां खहा जानांनो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियावबो मोजांद्राय नङा होनजायो। गोबां खहा जानायनि सम्भाबना दङ। बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि थाखाय खहा जानांनो हागौ। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव गोबां मान सन्मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। जेब्लाबो देरहासार जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन। सुथुरा बांगोन। रांखावरियाव जोबोर मोजांद्राय नङा। धोन खहा जानायनि सम्भाबना दङ। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय, नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन आरो फोथायनाय नङा उल्थासो सानगोन। सोरबा लोगोजों सन्देह खालामजागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन। जेरावबो देरहासार जागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोबां सुबुंजों लोगो मोनज्लायगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन आरो बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन।
गोबां खामानियाव मुखुब थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां धोन मोननो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनोबो हागोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा फारि फारि जाफुंगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौबो फोरमायलायनोबो हागोन। गोबां बिथिङाव जाफुंसारगोन आरो धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा फारि फारि जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोनगोन। समाजाव मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। अदेबानि जेबो खहा खालामनो हानाय नङा। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन आरो जाफुंनाय नङा। रांखावरियाव नाथाय जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननायनि खाबु जागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। बिदा फंबायनि गेजेराव गोरोबलायनाय नङा। गोसोखौ जोबोर उरां फारां मोनगोन। गोबां खामानियाव देबार नांनो हागौ। मोजां आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गुबुनजों गाज्रि नोजोर होखोमाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर उरां फारां जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंनाय नङा। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। सोरबा गोजाम लोगोजों जानबुंआव रायज्लायनो खाबु मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोननायनि खाबु जागोन। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गावनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बहाबा
दावबायहैनो खाबु मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।